आंनि बियाबाव राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे राबां बर' बाजाराव बर' बिमा गौथुमनि जि सेथि जोनोम सान फालिनाय आरो लोगोसे गाबोन जानो गोनां जि मुलुगनां आइजो सान फालिनाय हाबाफारि, बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेवहाय फालिनाय जादों। थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आरो बर' बिमा गौथुमनि मिरुनि गाहाय लेंथुमगिरि बिथांमोनजों लोगोसे आरो जिल्लानि गासैबो आइजो बिथांमोनजों गोबाव समनि उनाव दिनै फिन लोगो मोनलायफिननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आं आसा खालामो दिनै जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना जाय थांखि आरो नोजोरजों नैबे हाबाफारिखौ लादों आरो दिनैनि सावरायनायाव जिखिनि फिथाइ मोनगोन, बे फिथाइनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बर' माहारिनि जिखिनि आइजोफोरनि जिखिनि जेंना बा समाजारि थासारिफोरखौ गोरोबफानानै आइजोफोरा बोरैहाय जौगालांनांगौ, बे रांखान्थि बिथिङावनो जा, बे थुनलाइयारि बिथिङावनो जा, बे हारिमु बिथिङावनो जा, बे न'खरनि बिथिङावनो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे बिथांमोननि थांखि आरो नोजोरा गासैबो बर' माहारिनि न'खर न'खर बर' माहारिनि आइजोफोरनि गोसो गोरबोआव जाहाथे हाबना थायो, बेखौ आं गिबि गिबियाव इसोरनाव आर'ज खालामग्रोबाय। आरो आं आसा खालामो बिथांमोननि गौथुमनि गेजेरजों जोंनि समाजाव गुबुंले जानाय माखासे मानि थासारि, गुबुंले जानाय माखासे मानि थासारि होननानै जों जुदि बुङोबा न'खरनि जिखिनि जेंना, हौवा हिन्जावनि जिखिनि जेंना, गथ' गथाय सेंग्रा सिख्लाफोरनि जिखिनि जेंना, समाजाव एखेबारे सोलिफुनाय जौ जुवा ड्राग्सनि जिखिनि जेंना, बायदिसिना जिखिनि समाजारि जेंनाफोरनिफ्राय जेंनानि थाखाय बिथांमोना सिगाङाव थानानै समाजखौ फोसाबनायनि थाखाय अरायसमबो आवगायबोयो। आं बेखौ खावलायनायजों लोगोसे आं आसा खालामो बिथांमोननि जिखिनि सेथि जोनोम सान फालिनाय, बे सेथि जोनोम सानखौ आरो बोसोरफ्रोमबो जाहाथे जों अरायसमबो समाजाव हाबसोना थानानै आइजोफोरनि गोसो गोरबोआव हाबसोना थानानै अरायसमबो जोनोम सानखौ जों फालिलांबाय थानो हायो, बेखौ आं मिजिंथिबाय। गोजोन्थों। थारैनो नंमारगो, बर' हारिनिल' नङा इयो, गासै बुहुम नाङैनो, गासै भारत नाङैनो, गासै बड'लेण्ड नाङैनो आइजो माहारिनि जिखिनि ससियेल मिडियायाव ओंखारनाय जिखिनि जेंना, बे जेंनाखौ जों खालि बर' बिमा गौथुमखौल' दाय होनानै बा बिथांमोनखौल' मावजानो लुगैनाया जोंनि थाखाय एसे उसुबिदा जागोन होननानै आं सानो। बेफोरबायदि जेंनानि थाखाय बर' बिमा गौथुमाथ' मावनांगोनानो, आरो बिथांमोना मावखादोंबो। दाखालि बावैसो बिथांमोना क'क्राझाराव जिखिनि हाबाफारि लानानै मावबाय, बेयो बिनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर होदों। आरो बेनि अनगायैबो जों राजनितियाव थानाय बिथांमोनाबो समाजारि आफादफोर, बर' थुनलाइ आफादानो जा, दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, अन्य जिखिनि समाजारि आफाद आरो समाजाव थानाय माखासे समाजारि जिखिनि समाज आफादफोर आरो बै जायगानि जाय जायगानि जिखिनि सुबुंफोर बा मेलेमजिबि सुबुंफोर, बिथांमोनाबो बयबो जमाहै बाहागो लालायनानै नैफोरबादि समाजारि बिजोङाव जिखिनि ओंखारनाय, बे ओंखारनायखौ खिन्थु आं आइजोखौल' होनो लुगैयाखै। बे आइजोनि अनगायैबो गुबुन गुबुन थासारिफ्रा जोंनियाव जों मोगा मोगि जानायखौ जों मोनो बा मोनबाय थायो। ओंखायनो आं सानो आइजोखौल' थोंजों बुङाबासिनो समाजारि बिजोङाव जिखिनि गाज्रि थासारि ओंखारनाय, दहाय आं एसे सिगाङाव जौ जुवानि अनगायैबो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। दा बिदि बिथिङाव बर' बिमा गौथुमाथ' एखेबारे नांना थाखाथारनाय, दा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जों बयबो जमाहै लोगो नांनानै बे बिथिं फारसेबो जों जानजि खाफ्रानानै आवगायलांनांगोन, जुदि जों समाजखौ मोनसे सुस्थ' मोनसे समाज दानोबाथाय। ओंखायनो आं बयखौबो खावलायनो लुगैदों, बर' बिमा गौथुमखौ आं खावलायनो लुगैदों, आरो बेनि अनगायैबो गासैबो सुबुंफोरखौ, गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ, गासैबो बिथिंनि आफादारिफोरखौ, गासैबो मेलेमजिबि सुबुंफोरखौ आं खावलायनो लुगैदों, जाहाथे नैफोरबायदि बे समाजारि बिजोंल' नङा, दहाय आं एसे सिगाङाव बुंनाय माखासे मानि थासारिफोरखौबो मोगा मोगि जानो थाखाय जों बयबो जमायै खौसेथिनि गेजेरजों जों आवगायलांनांगोन। अब्लाथायसो जों जौगानायखौ मोनगोन आरो गोजोन थासारिखौ जों लानानै फैनो हागोन। गोजोन्थों। गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै जोंहा 7 मार्च, बे 7 मार्चआ जोंनि थाखाय बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान, आरो बे सेथि जोनोम सानखौ जों मुलुगनां आइजो सान गाबोननि 8 मार्च बा 8 मार्चखौ लानानैनो बेखौ लोब्बा लानानै दिनैनि सानखौ जों फालिनो लानाय जाबाय। जोंहा बायदिसिना आइजोफोरनि गेजेराव मावनो लानाय जोंनि जिथु थांखि, बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै जोंहा मोनसे सावराय जथुमबो जागोन, आरो बेफोर सावराय जथुमनि गेजेरजों जों गासैबो बर' माहारिनि गेजेराव बेखौनो मेसेज होनो लुबैदों जि जोंनि बर' बिमा गौथुमा बर' आइजोल' नङा, बियो गासैबो बर' जाथिनि थांना थानाय जे थामोनथा, रांखान्थि जौगानायानो जा, समाजारि जौगानाय, सोलोंथाइ जौगानाय बायदि बायदि बिथिंनि गासैबो हाबाफारियावनो जों बाहागो लाजोबगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि थांखि एबा नोजोरखौ लानानै बर' बिमा गौथुमखौ दाफुंनानै होदों, बेफोर गासैबो नोजोर थांखिखौ मावफुंनायाव जों जेब्लायबो थियारि, आरो जोंनि बे बोसोरसेयाव जोङो फ्राय मावनो नाजाबोदों आरो खायसेखौ जों मावफुंनोबो हादों, नाथाय खायसेफोरा जोंहा आद्राबो जानानै दं। बिनि थाखायनो जों दिनै गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम बेखौनो मेसेज होगोन, बर' बिमा गौथुमखौ जाहाथे बयबो अनसायो, बयबो मान होयो, गासै बर' आइजोखौनो बयबो जाहाथे गावनि मोदोमनि मोनसे अंग हिसाबै बयबो अनो मान होयो, बेखौ जोङो जेब्लायबो मिजिंथिगोन। जिहेथु जों मावदों बेखौ जोङो फोस्रावजोबाखै, जोंनि गेजेराव जों खावलायलायनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा ओरैबायदि जायो, जोंनि माहारिनि गेजेराव माबा मोनसे फिसा जाथाय जायोबानो जों ससियेल मिडियायाव बांद्राय होनानै जों गावजों गावनो गाज्रिखौ जों फोस्रावना लाजोबलायनाय जादों। बिनि सायाव जों ओजोंहाय चिरां जिल्ला, क'क्राझार जिल्ला आरो जों सनितपुर जिल्ला बेफोरावबो जों मावगासिनो दं आरो जोंनि बाक्सायावबो जोङो एसे एनै मावबाय थादों। जायफोर आइजोफोरा फरायनाय गारनानै बायदिसिना माबाफोराव मा होनो हटेलफोराव थांनानै बारफोराव थांनानै जि मोसाबायहैनाय, लोंहैनाय, जाहैनाय बेफोरखौबो जोङो न' न' थांनानै जोङो बुजायनायनि गेजेरजों जोङो बन्द' खालामनो फ्रायखौनो जों हादों होननानै मिजिंथिदों। आरो बेबायदिनो नोंथांमोना निस्सय मिथिगौबो जानो हागौ बा खायसे खायसेफोरा बेफोरखौ फोस्रावजोबाखै, मिथिनानैबो जों बादा होलायनाय जादों। चिरांफोराव जाय सिगाङाव जि दावराव जालायबाय दंमोन ससियेल मिडियायाव जि गाज्रि रिल खालामना फोस्रावनाय, बेखौ थारैनो थांनानै बुजायलायनि गेजेरजों जों बेखौ मोजाङाव लाबोनो हादों, रायजो राजानि सेराव निमाहा बिहोनो हादों। आरो बेफोरबायदि जाथायखौ सांग्रां लाबोनो थाखायनो दिनै बर' बिमा गौथुमा जानजि खाफ्रादों। आरो बेखौ लानानैनो नै थांनाय फेब्रुवारि दानाव जोङो सारा आसामनि बर' मैखोम जायगाफोराव जोङो रेलिबो लानाय जादोंमोन। सोलोंथाइ बिथिङानो जा, आइजो सांग्रांथियानो जा, आरो बे गाज्रि रिल बाहायनानै फोस्रावनाय बेफोरनि सायाव सामोल जाथों, बेखौ लानानैनो जोङो बे रेलिखौबो लादोंमोन। आरो जों बे खामानिखौ मावबाय थादों आरो मावलांबायबो थागोन जोंनि गेजेराव। दा बे माखासे आइजोफोरा न'खर गारना बिजि फिसा गारनानै गुबुनजों थांनाय बे जाथाया अबयसे बर' बिमा गौथुमाल' जे मावनांगौ बे नङा, जोंनि बर' माहारिनि गासैबो समाजारि गौथुमफोरानो जों बेनि सायाव जोङो थांखि लानो नांगोन, मावनो नांगोन। आरो बर' बिमा गौथुमनि अनगायैबो जायफोर बर' माहारिनि गेजेराव थानाय आइजो गौथुमफोर दं, बिथांमोननिबो बेफोरो गासैबो मावनांगौ खामानि, सारा बर' जाथिनिनो मावनांगौ खामानि। बेखायनो सासे हौवाया जेरै गावनि बिसिखौ मोजाङै बुजायनाय अन्नायनि गेजेरजों दबथायनो हायो, गासैबो बर' माहारिया गासैबो बर' आइजोखौनो जुदि जों अन्नाय मान होनाय आरो बुजिलायनाय एबा बुजायलायनायनि गेजेरजों जाहाथे जों गावनि खालामना लानो हायो, बेफोरखौ जोङो जेब्लायबो खावलायबाय थागोन होननानै जोङो दिनैनि गेजेरजों बेखौनो मेसेज होबाय। जिहेथु जोंनि समाजाव आइजोफोरखौ माइ गोजोन खालामनांगौ होननानै सानो नोंथाङा? बेफोरो बयनिबो थाखाय नङा जि गाज्रि फोस्रावनाया। जों सानो दिनैसिमबो बर' माहारियाव जोंनि आइजो माहारिया जों माइनावानो, आरो जों माइनाव होननानै बेखौनो जों दाबि खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिम बर' माहारिया अकल गावनि न'खर बेंनाय एबा फिसा फिसौ फेदेरनायावल' नांनानै थायाखै, फिसा फिसौ फेदेरनाय न'खर बेंनायजों लोगोसे समाजनिबो खामानि मावफादों आरो हादोर आरो हारि रैखाथि होनायावबो जोङो माखासे जों खामानि मावदों। बिनि सायाव आं नैबेखौनो फोरमायगोन, साफ्रोमबो आइजोआनो माइनाव आखुखौ लानानै जोङो दैदेनलांनो नांगोन, न'खरखौबो फोसाबलांनो नांगोन, गथ' गथायखौबो फेदेरनो नांगोन। आरो जायफोर आइजोफोरा दिनै गाज्रि लामाजों थांनानै जोंनि आइजोनि गेजेरावनो जि गोसोम गाब दागो होगासिनो दं, बे गोसोम दाग दागो होनाय बिथांमोननिसिमबो आं बेखौनो खावलायगोन, नोंथांमोनाबो जाहाथे गाव गावनि बैफोर आखुखौ गारनानै माइनाव आखुथाइजों समाजाव गावखौ सिनायथि होनो हाथों, आं बेखौ मिजिंथिगोन।